हेपि दिवालीलै दिवाली दिनखालि आं गोदोग रंजायोमोन गामि गामि गिदिंनानै बमा गावथिङोमोन साहा खर'निफ्राय खोलाहा खर'सिम थाङोमोन आं ओमफ्राय मानसिफोरनियाव गारख्ला गारख्ला होयोमोन आं माहुले बोरायाथ' दिनैहालागि बेंगा जाना दं दाबो हानो रोङाखै आं गारग्लाना होदोंमोन ओमफ्राय आंखौ होना मोनथियाखै बियो दिनैहालागि आंखौ होना मोनथिनायबा मा खालामगौमोनबा बुगौमोन खोना रखर बोराया सिरि सिरि थाखुमानानै बोरायनियाव बमाखौ गारना होदों ओमफ्राय बोराया सेस बेंगा जाना थाखादों रखरा दिनैहालागि हामाखै इबारि असभ्यमोनखौबो गारग्लाना होयोमोन आं नुबानोखि सिरि सिरि नाथाय सानसेबो नांलिया बिसिनो बमायानो लामाफोराव थाखुमानानै खम गारग्लाना होयोमोन आं मानसिफोरनियाव बहुत ही मजा आते थी नाथाय एबारे आं रंजानो मोनला आं एबार दिवालियाव बमा गावनो मोनला रंजानोबो मोनला मालाय बिबारि मोना लुदुमै मोना खम गावगोन ना आयौ आंसो मोननाय नंला बोरखि मोखाङा साला फाथिया आंखौ मा पाप मावनायनि बेफोरबायदि साजा मोनमारखौ आं ना बै माहुले बोरायानो आंखौ सावहोदोंमोन जायबा आंखौ बेंगा खालामदों जायबा आंखौ बमा गारग्लाना होदों बियो बिनि लाइफआ मोजां जानाय नङा होननानै बिनो सावहोदोंमोन खोना बेनिखायनो आंहा बेफोरबायदि असान्थि जाबाय खोना ओमफ्राय माहुले बोरायल' नङा आं गोबां मानसिफोरखौनो बेफोरबायदि बमा गारला गारला होयोमोन बेबो चकलेट बमा बावसो हाबाब आयु इसोर भगबान माहा पाप नांलादों खोनाहाय नों थाथ'लाय आं सकआव थांना फैयो र' थाङो आंखौलाय मानो सोंलाबायनो मोजांसो मोनगोन आं नों थांबाथाय आरो हागौबा गुबुन हिनजाव गोसोथोदो नोङो ओमफ्राय आंखौ गारदो आं गुबुनफोरनि बायदि सानै साथाम लाग्रा नङालै बाद होलै बेफोरखौ नोङो बमा गावनो ना हा बमा नों बमा गावनोबा आं लाबोनोसै नोंलाय माथो सिगां न'आव थाबाथाय दोखो दोखो बमा गावोमोनलै सिगां आं बमा गावोमोन मानोना आंनिया गोसोफोरा होमबाना मोजांमोन दा बमा गावनायखौ बारो आंहा जानोनो गोसो गैला नों आंनि लाइफखौ धंस खालामबाय नों आंनि लाइफखौ सुखु गैयै खालामबाय आंखौ हाबा खालामनानै बेनिखायनो आं बुंदों नोङो आंखौ गारदो ओमफ्राय गुबुन हिनजाव गोसोथोदो हागौबा दिनैनो लाबोना लाफै ओमफ्राय आं थांखानोसै न'आव ओरैनोबाबो दिनै दिवाली थांनानै दोखो दोखो न'आव गावहैनोसै आं बमा आंखौ नोङो गारदो ओमफ्राय नोङो गुबुन हिनजाव लाबोदो फाग्लिसो नोंबो आं बुंदोंना आं सानै साथाम लाग्रा नङालै नोंजोंनो संसार जानो होननानै आं नोंखौ हाबा खालामबाय नों आरो मांग्रां बाथ्रा बुंनो फैयो दे थादो थांसै आं गैथाला बिराद मोजां बाथ्रा बुंनाय रखम मोनदों आरो गावखौनो बिराद गियानि रखम मोनदों आरो आफिया साला थैबाबो जायो आयु मालाय लुदुमि असभ्य बिबारि असभ्य मोना खम बमा गावगोन ना दिनै खम फुलझारि लागायगोन ना खम मोसागोन ना फुलझारि लागाय लागाय मोसागोन डान्स खालामगोन आंसो सिगां खालामोमोन दा आंहा थैनायावनो फाथिजों गोबोरखि मोखांजों दासो मावखांजोब्बाय दे खामानिफोरखौ दानियाबा सकआव थांनोसै बमा बायनो फुलझारि बायनो बिदिनो थांसै खोनालै आं दिनै सकआव दख'ना गानथ'ला आब' सकआव थाङा नामा नोङो बमा बायनो फुलझारि बायनो थांनोनो नागिरदों र' दासो खामानि जोब्बाय आंहा दे थां होनबालाय बुरजासो मानि बायना लाबोखा नोंसोरथ' आरो बमाबो गावनो हाया थेवब्लाबो बमा लाबो दे आब' जांग्रा आदा खानजं आदा मोनाबो फैगोन ना जोंहानियाव इसोरनोबो गावनो होनांगोन दे जागोन दे लाबोगोन आं र' ओमफ्राय नोंलाय माथो ओंखाम जायाखैलै जानोसै र' आब' जानोसै थुब्लालाय खुरना हैनि आं आदै आब' आं खुरना जागोन नोंबो आरो बेसे मावनो आं हागोन दे हागोन आरो नोङो खुरना जानो हागोन दे आब'लै आंनि आथिंखौ एसे मोजां जानाय रखम मोनदोंसो माने सिगांबा आङो थाबायनोनो हायामोन बेफोरबायदि गसंबाय थानोबो हायामोन
नाथाय दालाय माथो आं गसंबाय थानोबो हाग्रा जाबाय एसे थाबायनोबो हाग्रा जाबाय आब' बिदिनो लासै लासैनो हामलांसिगोन खोना आंनिया औ नंमारगौबो खोनादे न' हाममारबाय खोना बिदिनो हामलांबा मोजां जागौमोन इसोरनि अननायाव बिदिनो मोजां जालांबाबो हामगौमोन औ आब' हामसिगोन खोनालै आथिङा आंना ओरैनोबा सायोना गेजेर गेजेर दा सालाबो माथो आरो सिगांबा आं थाबायनोनो हायामोन औ दे बिदिनो लासैनो हामलांगोन दे सिगांनिख्रुइ बुहुद हाममारबाय न' औ हामबायथ' दे हामगोन दे लासैनो हामगोन दे नोंहा सकआव थांनोबा थांदो खानाय हहैनि र' खानाया जायब्रेब्रें जाना दं आब' नोंनि खानायखौ स्ट्रेट खालामना लायाखै मानो आयु नाङा हाया आं बिदिखौनो मोजां मोनो नङा स्ट्रेट खालामबा मोजांसिन नुगोन नोंखौ आब' नाङा आं खालामा बिदिनो मोजां दे आं ओंखारहैनि र' दे बे आब'आ जाम्बिबि थानानै मोजां मोनो खोना मालायबा कथ'क सिख्लाफोरा स्ट्रेट खालामना लायो सिख्ला मा बुरिफोरानो स्ट्रेट खालामना लायो बे आब'आसो मानो खालामना लायाथाय खालामना लानांगौ आं हले सिख्ला जानायमोनबा स्ट्रेट खालामना लागौमोनलै आं जोबोद देलायखागौमोन सेंग्राफोरखौ दोखो फथायखागौमोन गावगायाथ' गावनो हायानो हायाथ' र' नोंबो गावनो हाया माथो आंथ' हाखाया पिल्लुआसो मालाय गामि गिदिं गावसोयोमोन दाबो गावगोन माथो गावनो हागोननो औ बमाफोरखौलाय होमबालाय मानोथ' लाबोनो होनाय आंलाय जांग्रामोन फैयोना जोंहानियाव खानजंमोन बिसोरखौ गावनो होगोन सानदोंमोन मालाय टिल्लुआनो गावगोन आरो ओमफ्राय आंहासो फिसाजोखौ गारबोनानै फुलजारि लागायनो फैलायदों दसे थाना थांदो मालाय टिल्लुआबो बमा गावगोनबा औ गावगोन होनना बुंदों आब' गायदे आब'आ खम बमा गावदों औ बिलाय गावखायो आब' नङाबा नों दिनै बमा गावनाय नायनाय आं नोंनि बमा गावनायखौ नायनो लुबैसोदों हायाहाय आंना सानसेखालि गावनानै आसियानो एकदम आसिखौनो जनाय रखम मोनदोंमोन आं बेनिफ्रायनो गावला नों गावनो हाया आरो गावनो हाबाथ' आंबो गावगौमोन नाथाय गावनोनो हायाबा गियो आखायाव बेरफुजानो गियोलै आङो ओमफ्राय आरो नाङियावनो गारना होयो बिदिबालाय अबाव गावनो हानो थाथो जोंहा फुलजारिखौनो लागायसाबगोन आरो माबायालाय कलगास ना मा बुङो दङ र' दा लागायगोन लुदुमि आब'आबा दोखो गावसोदों खोनानै नायनाय हौवाज्ला रखम बिबो मालाय गावखायो बियो साहस गोनांथार जोंसो गावनोनो हाया काम गैया न' लोगोफोर सरि दे आं मैया भिडिअ लाबोनो हायासै लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो हायासै आरोना बिदिनो मैया माने एसे रंजाबाय आरोना दिवाली होननानै फुलजारि लागायबाय कलगास लागायबाय बमाखौथ' गावनो हाखायानो दोनै मालायनि गावनायफोरखौनो नायबाय थाबाय आरोना ओमफ्राय सोलाबाखैबो आरोना मैया भिडिअ बानायनो ओमफ्राय बिराद हाल्ला नालाय जेथिंबो बमा गावगासिनो भिडिअखौनो बानायनो हाखानाय नङामोन आं सोलाबबाबो बेनिखायनो बानायनाय जायासै आरोना दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना लाइकखौ जोबोद खम होयो आरोना आंनो जानो हागौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो बारा इन्ट्रेस्ट मोना आरोना जायबा लाइक कमेन्ट हरो बिसोरखौ बुङाखै दे लोगोफोर गाज्रि मोननाङा आब' किसमिसा गाबबाय खोना आं थांसै औ थांदो थां गाइखेर उखैबाय खोना बेसेबा गोबाव थाखाबाय माथो नोंलाय बेयावनो उखैमारबाय खोना थांसै र' दे नोंहा हारसिंनो लागायबाय थादो लाखाथि थंगालिया थाबाथाय बा खम गामि गिदिंनानै गावगोमोन फाग्लिया बेलाफाथिया मोजां नङामोन बास्सा गैया मोजांसो जादों मानसि नायनानै गाग्ला होयोमोन आं नुथारोमोन बास्सा नंमारगौ खोनादे आंबो खेबसे नुनाय रखम मोनदोंमोन गारख्लाना होमारोमोनथ' र' मोजां नङा बि मानसियानो क्रेक गोनांसो नंमारगौबो दे मोजाङानो जादों साला सनसफिता बेखौ लांनाया मोजांथार मोनदों आं बांद्राय लेबेल दिन्थिबाय थायोमोन ना साला मोजाङानो जामारदोंथ' र' दे थांदो थां नोंहा आयं किसमिसनो गाइखेर दौहैदो थांनि र' लुदुमि आब'आ फैगोन खोना र' दा फैगोन खोना माबा आङो दसे थांना फैनि र' बिसानि लामायाव बिनि बमा गावनायखौ दसे नायनि दे थां बा बर' प्लास नोंबो हागौ दे दोखो चक्लेट बमाफोरखौनो गावनो आं हाया दे नों खामखायाहाय माखौथ' गिनांगौ जाखो देनाय बेयो लागायबाय थेथ्राफाफा खामनायावनो गारना होबाय बेखौनो हाया नोङो जाम्बि रखमनो हायाहाय आंना बर' प्लास आं गावनो गोनांबा नाङियावनो गारना होगोन नङाबा आखायानो एकदम बेफ्रुगोन आंनिया नोंबो माबा जुमुना ओमफ्राय नोंलाय मानोथ' गावना लाजोबखो दायो हराव माखौ गावनो नायदों आयु पेकेटसो दंबावोथ' बमाया हरनि 12थायाव सिखारनानै गावो आं जुमुना
बा मालाय नङा नों बुरजाथार गावबायना बमाखौ आंलाय जोब्बायसो सानदोंमोन जोब्बा हरनि 12ता जागोलाखि आं बमा फोजोबाथ' आरो आंनो आफाया बुरजासो माने बायना लाबोखायो फुलसारिखौबो आरो मोजाङानो दे थ' नङाबा बर'फ्ला जोंहानिथिं थांनि र' दसे थानानै थांगोन दं दासो 6:30 जादों टाइमानो जाखायाखै नङा आंहा आरो न'आव खामानि दङना थांनानै ओंख्रि संनांगोन आं बालाखौनि नोंहा आरो ओंखाम ओंख्रि संनायनिल'थार नङा आइया आरो हारसिं जायोना आङो एसे एनै मावफानो मोनाबा मोजां मोनथारा नोंनिया बार बांद्राय 7ता जाबाथाय न'आव थांखानोसै जागोन दे र' दसे थाथ' आलै बर' प्लास आब' बमा गावाखै नामा गावलाया थायो आङो नापे नोङो आंजों फात्ता मोननाय नङा दे दुगिद्राय मानसियानो मालाय बर' प्लासआ दोखो गावनो हाखायो दोखो गावखाबाय आरो मालाय दा हरनि 12तायाव सिखारनानै गावगोननो नंगौ नामा बे सुमना मोख्रिनो सोर होदों फुलजारिखौ जोंहाथ' बायाखै बे बर' प्लासआनो होदों खोना आरो खर'आव मोनसे आइडिया फैदों र' आंनिया ओइ नापे नोङो फुलजारि लागायनो नामा लागायनोबा आं लाबोनि नांथ'ला दे बर' प्लास आब' आंहा ओरैनोबाबो बमा गावनाय फुलजारि लागायनायफोराव बारा इन्ट्रेस्ट गैखाया नांथ'ला आं ओरैनो जास्ट नायनो फैबाय दिवालि होना ओरैनो फाखोसे गिदिंफैबाय सोर मा गावदों मा गावाखै आच्छा दे होनबा थाथ'दो बर' प्लास आब' थांसै आं दङना आब' नों थांथ'वाबा दानो आं थांथ'वा दे नापे आइखौ बुंबानो जाबाय आं 7तासोआव थांगोन होननानै ओमफ्राय ओंख्रि संगोन होननानै बुंबानो जाबाय आइखौ संनो होनाङा दे आं थांनानै संहैगोन दे थ' गया जमुना नों गैला जमुना मोख्रि नों बे फुलजारिखौ लागायनाय लोगो लोगो मोनसे आइडिया फैखादों आंनि खर' माथायाव थांसै थांथ'नोसै दे आं थांसै दे नोंसोरो बमा गावना फुलजारि लागायो ना कलगासो लागायो ना गय ब्राससो लागायबाय था दे आगै आं 7तायाव थांगोन दे आइखौ खिन्थाबानो जाबाय जागोन दे आब' जमुना नापेया माबायदिलै मोजांना गाज्रि नोंजों नांज्लायो नामा नांज्लाया मोजाङानो नङाबा आं मानसिखौनो सेलेफिफि मोनथारो नों गाज्रि मोनाङा दे बुंनायखाय मोना दे सेलेफि नङा बिदिनो रायज्लायखायो बियो थुदो बर' प्लास मदर गिलानिथिं थांसै थुदो माथो गयफोरानो खमथार थायदों आरो देनोनो रोंथाराखै थै एबार बोसोराव लस जासिगोनलै ओरैनो एबार थायनोनो रोंखायाखै बिनि सायाव आरो देराखै दै माइयाबा मैयाल'सो दोखो गावखांबाय माथो नोंलाय आबा गैयालै आबा मैयानो 300सोनि बमा गावखाबाय नोङो आबा सेलबोराय नों मानो बुजिया गैला फैसा गैला मैयानो नोङो इमान गावखाबाय एसे फैसा हरनांला दे बिफा मैयानो एसेबां गावखाबाय 300 थांखादों मैया आरो नोंनो बमा गावबावनो फैसा नांबावगौ हा नावमान गथ'आनोसो साला दानिफ्रायनो बमा 300 मानि थांदों नोंनि बमायाव मैया 300 फैसा ओरैनो ओंखारदों नामा मालाय बिसोरा साख्रिवाला बिफाया नोंसा नोमफाया साख्रि मावो हा साख्रि मावो नोंसा नोमफानिया जेबो गैया साख्रिबो गैया फाख्रिबो गैया मोनथिबाय थेवब्लाबोसो नोंनो अननानै मैया 300नि बमा लाबोदों मोनथिबाय आं मोनथिया मा सानसेल' बमा गावो आंनो दिनैबो नांगौ आंनो फैसा हरनांगौ नोंनो मानजाखौ आरो होबावनांगोन ना बांद्राय दिन्थिग्रा जादों र' नोङो बांद्राय अख्रा जादों मानसिया मोनसे खोथा लायै जादों साला बिमानि
फैसा नांगौ दानिनिफ्रायनो आरो देरबा मा जाबावगोन नोङो थां बिजाब फरायथां फरायनायावथ' जेबो गोसोखौनो होआ बिजाब नायथां सोर खिन्थानाय दाबायसेयाव फराय होननानै मालाय बयबो बमा गावगासिनो आंलाय मानो फरायलाबायनो ओइ गना बोरैलै गना नै एसे मान जाहोनि र' बांद्राय देखायग्रा जादों न' बांद्राय अख्रा जादों बाब्रेबा बेसेबां अख्रा जालांबाय बियो देरबा आरो मा बायसो जाबावगोनलै गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिगौ ना फंसे बुवा फिसालाखौ खर' गिदिर खालामना लादों साला बुनायथ' बाद हो रायाबो नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरबायदि नोंनि थाखायनो अख्रा जालांबाय अह' गथ' मानसिना बयखौबो गावबाय थानाय नुदों नालाय बेयाबो गावनो लुबैबाय आरो मोजां खोनादों आरो खर' गिदिर खालामना लाबाव बांद्राय खर' गिदिर खालामना लानाया फस्थायगोन उनाव मिथिबाय मोनसे खोथा मानिया जागोन बानि मैयाल'सो 300नि बमा लाबोना होफैदों आरो नांगौ बिनो बमा आंजों बेफोर सोलिया दे आंजों मा आनजा मोनजागोन आंबो बुंना दोनखाबाय नोंबो एसे फिसालाखौ बुग्रा खालामदो रायग्रा खालामदो बांद्राय खर' गिदिर खालामना लानाङा दामास्तानि है गथ' मानसिफोरखौबो आं बुनायथ' बाद हो रायनोबो बोरैबा मोनोलै हाया माथो आं मोनखाङो फिसाला गिदिरखौबो फंसेबो बुफेराखैमोन आं थेवब्लाबोसो आंखौ सानसेबो खबर लानो फैया दे ओजों मोजाङै थाबानो जाबाय गोसोबा खाङोना खाङा आंखौ आं हले गोसोखांफ्लांबाय थायोलै हिनजाव गिदिरखौबो गोसोखांफ्लांबाय थायो दाबो आंनिया हिनजाव गिदिरा बेफोरबायदि नङामोनलै थान्दाथारमोन गियानिथारमोन बे रांखावरियासो मानो एसेबां रांखिनि गावनि उन्दै फिसालाखौनो जाब्बायसे बुखायो जाब्बायसे रायखायो जेबो बुजिनो हानायानो जाथ'वाखै बांद्रायबो बुनाङालै गथ'फोरखौ बांसिनसो अख्रा जालाङो हागौबा मोजाङै बुजायनांगौ माथो जानाय थावानो जोबलायबायहाय जानाय थाव बायनायावनो बेसेबा फैसा थांखायोहाय थावफ्राबो एथ'ग्राब दाम गोसाथाय खमायनोबो रोंला आधा किल' जानाय थाव बायबानो 80 थाखा 90 थाखा थांखानोसै आरो बाखिथ' दंबावोआनो हाथाय खालामनो बानलु गोरानबो गैला माथो आइलै मायो आइलै हांसो बेदर जानो लुबैसोदोंलै हांसो बेदर मोनजाथाराखै दिनै हांसो मासे लाबोदोलै आयै हांसो मासे बायनो थांबाथाय 500-600 गाहाम लागोन मिथिबाय फैसायानो 200 नामाल' दङ नै जानाय थाव जोबलायबायसो आरो बानलु गोरानाबो जोब्बाय माथो लुगैबाबो जानोनो मोनलालै बुस्थुफोरखौ फैसा थाबासो मोनजागोन माबा हांसो बेदर मार जानो लुबैथारदोंमोनलै लाबोथार बाखिबाबो लाबो आयै लाबसाबबाया माला सिं लाबां मागोआव जानो हासिगोन दे मागोआलाय माथो सफैथारसिगोन मागो आरो मास 2-3 नेबावनांगोन आङो हांसो मासे जानोखौनो बा भिखारिसोलै मानसिया ओरैनो फैसा गैखाया जाखादों बेफाराबो मोजां सोलियाखै बेहा आरो हांसो बेदर जानो लुबैदोंनो जानो हागोन ना मागो सफैथारसिगोन मागोआव जानो हागोन ना बेदर नङाबा ओंखामखौनो जानो नागिरा आयै नों दिनै मैगं फाननो थाङो ना थांला थांगोन र' आइ थांगोन दसे थाना थांसै माथो जानाय थावाबो जोबलायबायानो थावफोरखौ एसे होग्रा खालामदोलै आइ थावफोरा मा दाम ना जागोन दे आयै आंबो बुरजा होफ्लाङोना आंबोलाय थाव बुरजा होबासो गोथाव मोनो मोननायालाय थेवब्लाबो थावनि दामानो अयथासारद्राय नालाय थाव बायनायावनो बेसेबा फैसा थांखायो नंगौ नंनायालाय माबा दहाय ओंखाम जानाय थोरसि 2 दङमोनलै आं दंखलाव गारबोदोंमोन थांनाय आइ सुहैनाय जागोन दे आयै सुहैनि र' आयै मायो नोंहालाय माथो जालायखो आरो आयै आंना 100 फैसाया गोमाबाय नों होनाया मा 100 फैसा गोमाबाय आयै गोमाबाय बोरैथ' गोमानो मोनखो अबाव दोनदोंमोन मोजाङै दोननांगौ मानसिया ओरैनो फैसा गैया जाखादों बेयाव आरो फैसा खोमाना लाबावदोंना नोङो आयै आंनिबा फैसाया गोमायाखै आं मिथिगौ मा होमबालाय सोर लाखो मिथिया सोर लादों जिखिजाया आंनि फैसाया गोमायाखै लादों सोरबायाबाबो नोंनि फैसाखौलाय सोर लालाबायनो रावबो सिखाव मानसियानो गैखाया दावगायानो अबावबा खोमाना लादों मालायखौ दायहरनो फैदों आं मोजाङै आंनि मानि बेगावनो दोनदोंमोन
मानि बेगनिफ्राय आं फैसाखौ बरावबो लांनायानो थायाखै आरो रावबोथ' फैखायाखैयानो जोंहानियाव होनबा आं बेगाव एथ'ग्राब मोजाङै सोना दोनखादों बे फैसाया बोरै गोमानो हाखो हा मोजाङै नायबावनो हाया बबावबा सोना दोनफ्लांबाय बायदि खोना दोनाखै आं आंनि मानि बेगावनो दोनखादोंमोन रावबो लायाखै दे नापे नोंनि फैसा हा आंथ' लाखायाखै आंल' नङा रावबो लायाखै ओहो आं मानियायै आंनि फैसाखौ आं आंनि मानि बेगावनो दोनखादों आरो आं मानि बेगनिफ्राय बरावबो लांखायाखैबो होमबालाय नोंनि फैसायालाय अबाव थांखो हा मोदाया लांबाय मोदाया खावना लांदों खोना आल बाल बुंफैनाङा दे नापे हा नोंनि फैसालाय सोर लानो रावबो लाग्रा मानसिबो गैखाया गावगायानो अबावबा दोनखांना लादों नङाबा अबावबा लांनानै खोमाना लादों मालायखौ दाय हमनो फैदों आयै नों फोथायबाबो फोथायाबाबो आं खिन्थु फोथायथारो आंनि फैसाखौ जुमुना आब'आनो खावदों आं मिथिगौ